दुखुनांथाव बाथ्रा जा बाथा फंबायनि दैदेननायाव दिनै NLFआ जोनोम जाबाय बे बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि सिगनेल आरो जों बेखौ मिथिगौ UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरिया माने गासैबो जाति जनगोष्ठीयानो मिथिजोबगौ दे बे NLFखौ BPFआ गावसोरनि सायख्लुमाव मोनसे दानाय आर्म स्ट्रागल खालामनो नागिरफ्लानानै गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय मावनाय मोनसे हाबासो नंखायनो बेवहाय जेबो लाब गैया बर' हारिहा बेवहाय जेबो लाब गैया जाय बिथांमोना हाग्रायाव दंहैयो केबल मात्र BPFआल' गावसोरनि लाबनि थाखाय बे खामानिखौ मावदों आरो बेखौ जों बयबो मिथिगौ BPFआ हाग्रामाया आरो चन्दन ब्रह्मआ गावनि बेवहाय थोंजोङै सोमोन्दो दङ आरो रबिराम नार्जारियाबो बेवहाय सोमोन्दो दङ। सार जिहेतु बे गोदान हान्जा बे हान्जाया बर' हारिनि लाइमोनफोरनि सायावहाय माबा गोहोम गोग्लैगोन होनना सानो? जेबो मोजां गोहोम गोग्लैया गाज्रिसो गोहोम खोख्लैगोन। जों जा थांखिजों हारि जौगाहोनायनि मिजिंजों थांनाय 27 जानुवारियावहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों एकर्ड खालामबाय। बे एकर्डनि थांखियानो जादों बर' हारिखौ जौगाहोनाय बे मा होनो बादायलायनाय माने ग्लबेल पृथिबियाव जों जे बर' हारि हिसाबै थांना थानांगौनि जा मिजिंजों जों एकर्ड खालामदोंमोन बेखौ गाखोमोरनायनि मोनसे हाबाफारिसोमोन बियो।